जों मिथिगौ दुलाराय ब्रह्म धोरोमनि सनाथि मायथाइया फैगौ 2025 मायथाइयाव जि गहपुरनि बा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गहपुरनि दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथाराव जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो फोसावदिं आफादनि पाब्लिसिटिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना दिनै नैबे गहपुर नोगोरनि साखाथियाव थानाय जि 415 नं जि गाहाय राजा लामा, बे गाहाय राजा लामायाव जिथु बिथांमोना दिनै पस्टार बेनारिंनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ दिनै मावफुंगासिनो दङ। दा बेनिनो फोसावदिं आफादनि बा पाब्लिसिटिनि दैदेनगिरि बिथां चेयारमेन सबित्र बसुमतारी बिथाङा नैबे जिथु 4 लाइन 415 नं जि गाहाय राजा लामा बेयावहाय बेनारिंनि जि पस्टारनि जि हाबाफारि बेखौ मावफैदों। दासिम बर्तमानाव नोंथांमोननि जि लाहार फाहार जिथु फैबाय थानाय खुंनो लानाय जे हाबाफारि, बे हाबाफारिया बेसेबां आग बारायखो एसे फोरमायगोन नामा बाबा? नंगौ, नोंथांमोना आं सिगाङावनो इसोरनि नाम लाग्रोनो सानदों। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। नंगौ, आइ बाबामोना बिदिनो खोनादों फैगौ 25 बोसोरसालि 25 सनाव गहपुर ओनसोलनि अरुणाचल सीमावर्ती एलेकानि सेराव थानाय गोजौ अख्रांनि गोथां सिङाव थानाय दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथाराव अल आसाम ब्रह्म धर्मनि मोनसे गेदेर सनाथि मायथाइ खुंफुंनो आखायाव लानाय जादों। बेवहाय गासैबो खामानिया जोंनिया दा जौगार जागासिनो दङ। बेनिखायनो गासैबो आइ बाबामोनखौ गुरै खावलायहरनाय जायोदि बे सनाथि मायथाइयाव जाहाथे आइ बाबामोनहा लोंहै लोंहै फैनानै बे सनाथि मायथाइखौ हेफाजाब होफैगोन होननानै आसा खालामो। आरो बेयाव कुनु जाति धर्म बर्ण सिनायालासिनो बेयाव बे हाबाफारिखौ खुंनो आखायाव लानाय जादों। जाहाथे जोंनि बे गहपुर उत्तर ओनसोलनि अरुणाचल सिङाव थानाय, अरुणाचल सीमा सेराव थानाय अखोरां सिंनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव जिथु हाबाफारि लादों, बे हाबाफारिया सैथो आरो बे सैथोयैनो जोङो बे धर्मखौ जोङो सिबिनो नाजादों। आरो गासैबो ब्रह्म धर्म गुरु बाबा आरो प्रसारक गासैबो बे मेलाव हेफाजाब होफैगोन। लोगोसे गासैबो आइ आफामोनखौ बे मेलाव नुजाफैनो थाखाय खावलायबाय। दा जोंनि खामानिया लासैनो आगबारिगासिनो दङ। दा जोङो नैबे गहपुर हलंनि 4 लाइन लामायाव जोङो पाब्लिसिटि जानानै जोङो बेनार पस्टार सिथाबफैदों। बेखौ नोंथांमोना हय नुबाय। बेनिखायनो जों गले गले खावलायो दे जाहाथे जोंनि बे गहपुर ओनसोलनि साहा जिथु अरुणाचल सीमा एलेकायाव थानाय गोजौ अख्रांनि सिङाव थानाय जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव आइ बाबामोनखौ गुरै खावलायहरो जाहाथे लोंहोर लोंहोर फैनानै बे धर्म बिसारफोरखौ खोनासंनानै जाहाथे धोरोमखौ गुवार बेखेवसार होनो थाखाय खावलायबाय। दा थांलाय फैलायनि जि बेबस्था, थांलाय फैलायनि जि हान्थामेलानि राहा लामा जिखिनि माखासे सुबिदाफोरखौ एसे फोरमायनो हागोन नामा? सोनाबनिफ्राय जि आसामनि सोनाबा जि गसाइगावनिफ्राय लानानै बा नेपालनिफ्राय फैनाय बा कार्बि आलं गलाघाटनिफ्राय फैनाय जि आइ बाबामोननि जि मोनसे थांलाय फैलायनि हान्थामेला राहाखौ एसे फोरमायगोन नामा बे समाव? नंगौ, आइ बाबामोना हयथ' आन्दायनोबो हागौ। जाथायनि लामा हान्थामेलाया जादों गहपुर मेन टाउननि एसे 5 किल'मिटार नङा 3-4 किल'मिटारनि गेजेराव हलंनि दालां दङ। बे हलंनि दालांजोंनो थांबानो जोङो साहा अरुणाचल बर्डार सेराव दैमालु होननाय गेलेग्रा फोथाराव बाबामोना नुजाथिनो हागोन। बेयाव खुनु समस्या गैया, गिनांगौ गैया। आरो साहा सानजा ओनसोलनिफ्राय सानजा रायजो जेनेबा सिलाफोथार, गगामुख, सिमोनसापुरि, डिब्रुगड़ बेनिफ्राय फैनाय हान्थामेलाजों जिहेतु बास लाबोगोन, बिथांमोनाबो जाहाथे गिनायनि खुनु प्रयोजन गैया। बेयाव जोङो सेंमरा होननाय मोनसे टाउन दङ। बे सेंमरायाव ओंखारनानै बेजों डाइरेक्ट आलुफारा जानानै दैमालुआव नुजाहैनो हागोन। बेखौ जेबो सिन्था खालामनाङा। गोजोन्थों। बे समाव फोसावदिं आफादनि जि चेयारमेन बिथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय जे थांलाय फैलाय जाथायनि जि मोनसे बेबस्था बिथांमोना
माखासे ब्रह्म भक्त सिबियारि आफामोना जे फैनानै बे गफुर टाउनाव फैनानै जे गोनो गोथो जाया बिनिनो बिथांमोना जि हाबा हुखा मावगासिनो दङ बेयाव बेनार फ्लेक्स पस्टार सिथाबनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जाफुंगासिनो दङ। दा थांलाय फैलायनि बेबस्थायाव सोनाबनिफ्राय फैनाय जि ब्रह्म धोरोम सिबियारि भक्त आफामोना गहपुर टाउननिफ्राय सानजाहा ससे फैनानै जि मोनसे सार्कोल दङ बे सार्कोलनिफ्राय गिदिंनानै जिखिनि सानजा लखिमपुर थांनाय बेजों थांनानै जितु सेंमरा जि मोनसे टाउन दङ फिसानो ब्लक अफिस दङ सयदुवार ब्लक अफिस बेनि साहाजों जि हाबलांनाय मोनसे आलुपारा पन्सायतआव थांनाय जि मोनसे लामा दङ बेजों हाबबानो थांलाय फैलाय भक्त आफामोना सुबिदा जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बेजों लोगोसे दाब दाब जायगायाव बिथांमोना दा पस्टार बेनारिं सिथाबनाय जि हाबा हुखा बियो सोलिगासिनो। बेजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोमनि जि गल्डेन जुबलिनि जि हाबाफारि माखासे जानाय लोंनायनि जगारनिफ्राय लानानै जैग'नि जि सुबिदाफोरनिफ्राय लाना गोबां सुबिदा जि बिथांमोना खालामगासिनो दङ। बे समाव जों दा मिथिना मोनबाय जे गहपुर टाउननि जि साखाथियाव थानाय जि मोनसे 4 लाइन जि गाहाय राजा लामा बेयावहाय बिथांमोना पस्टार सिथाबगासिनो आरो बायदि बायदि हाबा हुखाफ्रा दिनैसिमाव गोबां आग बारायबाय। बेखिनिखौ जोङो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बे समाव दान्दिसे फोरमायथिबाय। Bisa kita lainin dah ibar, ha? Bunda, bisa kita lainin dah. Ana apa yang ada di simpan ini siapa ini? Nungsumun ơi này, nungsumun.
नोंना सोर दै गारनायखौ दैखौल' हो गन सुनांगौ दरखार गैला नोङो खस्थ' महिलाया खस्थ' जायोना बे हौवाफोरनि खामानिसो साहा मेथाइखौल' माबाया खबर लाखा आरो दिनै दैनि टेनसन खालामना सिनायफोरखौ खालामना जाजोब्बाय रेडि फिसा फिसा दानस'नानै सिंखौ गारहरनानै थाब फोजोबनायखौ